Hi everyone, welcome back to my channel. Ani godan video nोंथांमोनखौ फिन खनसेबाव गोसो गोरबोजों बराय हरबाय आसा खालामो दिनै बानि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो थ'दो बिदिब्ला दिनै भिडिअखौ स्टार्ट खालामसै थ' लोगोफोर जोङो दा एसे ओंखारदों नै बाजाराव थांनो बिमा फिसा साथामजों गाबोनथ' लोखि फुजा नालाय फुजानि बाजार खालामनो थांनो ओंखारदों आरो दा बे भिडिअखौ आङो लोखि फुजानि उनावसो हगारनाय जागोन खोमा आरोना समय मोनगोन ना मोना एडिटिं खालामनो समय मोनोबा दाहायनो आगारगोन ओमफ्राय सोलाबाबा लोखि फुजानि उनावसो आगारनाय जागोन आरोना थ' सनाफोर दिनै भिडिअखौ बननानै जोबजासिम नायलांदोलाय बाजाराव थांनायखौनो एसे शेयार खालामसै आरो नोंथांमोननि गेजेराव थ' नायलांबाय था दिनै भिडिअखौबो जोबजासिम आरो आंनि चेनेलाव जायफ्रा गोदान अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां अननानै दसे टाइम होनानै नाय आरोना जोंनि भिडिअखौथ' नायलांबाय था थांनो ओंखारनोसै जों दो ओंखारबाय नै रेडि जालायबाय फिसाखौ बानानै थफ्लाखौ बानानै थांनोसैलाय आरामनो होख्खावलांसै जों बिमा फिसा साथामजों रावबोथ' गैया नालाय उफाय गैया थ' आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानबा अननानै चेनेलखौ ओरैनो नायनानै दाथां आरोना अननानै खनसे लाइक खालामथार कमेन्ट खालायहर मोजां मोनदोंबा आरो साबस्क्राइब खालामनानै गालां आरोना आरो फौजि फेमिलिफ्रा सोरबा नायदोंबाथ' ओरैनो दाथां सनाफोर माने चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांनानै होलांथार आरोना अननानै कमेन्ट हरथार फौजि फेमिलिनिफ्राय सोरबाफोर नायदोंबा ओरैनो दाथा ओंखारबाय थांगासिनो जोङो दाब्रायखावनोसै मोसौ दामब्रिया बायदि फिर नुवाखै बाजाराव जायगायानो गैया दखानफ्रा फिरानो नालाय माबायदि मेला जानाय बायदि फिर जेरावबो दखानावनो फिर गोजा ओरैबायदि फिर न' मोनफैबाय नै जोङो दासो ओरैबायदि फिर ना बाजारा जारलासो नैबे मोनसेखौनो बिराद बायो आरोना आङो बाजारनिफ्राय फैनोसै ओमफ्रायो स्कुटिनिफ्राय बिदि बोखारनांगौखौनो बिराद बायो आङो ओरैबायदि नै स्कुटिजों माबाया बुस्थुआ नालाय ओरैबो ओरैबो फायखारिनिसो जानानै फैबाय बोख्लायगोनानै लानोसै उफाय गैया सोरथो बोख्लायनो ना नै बाजारा फुजानिबो बाजार भगबाननि बाजार मानसिनि बाजार नैबेयो जोसा माइरं जोसा बिस्कुट संनानै होनो फिसा उन्दैनो बेनोसै दिनैनि बाजारा नै सनाया उन्दुबोदोंमोन बेसेरा दासो सिखारबाय जादो लेखा दसे नायदो नोंहा ओंखाम ओंख्रि संनांसिगौलाय मेंबोखायो बाजाराव थांबाथाय ओरैबायदि मेंबोखायोना मानसि थफ्ला आरो बुस्थु थफ्ला दा बुंसै खस्थ' जाहाजि थालिर ना मा होनो बेखौ नै लाबोफादोंमोन बेखौ जानोसै रावसोना र' ओंखामबो संगाथानसै आरोना आङो बेदर दङ एसेनो बेदरखौ आलु एसे मटर एसे होनानै संसै संखाथारनोसै बेदर एवगासिनो आङो नै बेदर मटर आलु बेबायदि फाजा जानो बिराद मोजां मोनो आरोना आङो एकदम गोजा जा एवनानै दालि ओंख्रि दंखायो साननि गोथाव जानोसै बिमा फिसा बेखौनो मोनबाय आंना नै बेदर ओंख्रिया मोनबाय गोथाव नुबायना फिसाजो लेखा फरायखांबाथाय जानोसै दसे थानानै ओंखाम जानोसै जोङो नै अमा नङा दाउ जानोसै ओंखाम दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ'आव थाबैनो लोगो मोनफिनगोन